बे समाव मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय मुसा लजआव आं बे समाव दंफैयो। मुसा लजनि माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नाजानि। बे समाव मुसा लजआ जोंनि मानास नेशनेल पार्कआव साखाथियाव थानाय लजफोरनि गेजेराव साबसिन लज होननानै मुंदांखा जानाय आरो बे लजआव मानि थाखाय मुंदांखा, बे लजआव मा मा मोननाय जायो, बे लजआव मा मा खाबुफोर दं आरो बिनि थाग्रा खुलिफ्रा माबायदि, बेखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिनो थाखाय नाजानि। नोंथांमोना अननानै आंनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायबाय। ৰুমৰ ভাড়া কেনেকৈ এইটো? ৰুমৰ আমাৰ নন এচি এচি কেটেগৰী ৱাইজ বেলেগ বেলেগ ৰেট হয়। নন এচি আপোনাৰ 5000 আহি যায়, 12% টেক্স, এইটো গভৰ্ণমেণ্ট টেক্স হয়, সেইটো লাগে। নন এচি আপোনাৰ 5000, আৰু এটা আছে আপোনাৰ 6000 আহে, আৰু এটা 7000 আহে। আৰু চবতকৈ ওপৰত আমাৰ দুটা শ্বুট ৰুম আছে, শ্বুট ৰুমত আপোনাৰ 8500 ৰুপিজ আহি যায়। এনে কপি চপি ভাত পানী খাওঁ কিন্তু ফেচিলিটি কেনেকুৱা? ফেচিলিটি আমাৰ মাল্টি কুইজিন ৰেষ্টুৰেণ্ট আছে। আমাৰ ইণ্ডিয়ান, চাইনিজ, কণ্টিনেণ্টেল আপোনাৰ 3 প্ৰকাৰৰ খানা আপুনি পাই যাব যি বিচাৰে। ভেজ, নন ভেজ, এভৰিথিং। জৈন মানুহৰ কাৰণে বেলেগকৈ আইটেমছ আছে। ডেইলি আপোনালোকৰ মানে ফেচিলিটি এভেইলেবল পোৱা যায় ন? ডেইলি সেইটো ফেচিলিটি এভেইলেবল থাকে। অন ছিজনত চব ফেচিলিটি ধুনীয়াকৈ পোৱা যায়। থেংক ইউ। बे समाव आं बे मुसा लजनिनो सिङाव थानाय दख'ना गलादार बिथां आब'नाव आङो नोंथांमोननि थाखाय मिथिनो थाखाय, आब' माब्लानिफ्राय बे गलाखौ खुलिनाय जादों बेवहाय ओरैनो? आं थांनाय बोसोर डिसेम्बरनिफ्राय बे दख'ना गला बा जोंनि बर' ड्रेस, आर'नाइ फालि, फास्रा। ओरैनो मा मा मोनो आब' ओमफ्राय नोंनाव? आंनाव आर'नाइ मोनो, आरो जोमग्रा जि मोनो, इन्दि मोनो, आरो आर'नाइ फालि, गामसा, जोंनि बर' दानाय गामसा, दख'ना, उल जि, जोमग्रा बेफोरखौ मोनो आरो। गोबां बायग्राफोर फैयो नामा ओरैनो? गुबुन हारिनि सुबुंफोरा गोबां बायो नामा? गुबुन हारिनि सुबुंफोरासो बेहाय फैखायो नालाय, बिसोरसो जोंनि ड्रेसखौ मोजां मोननानै लाङो, आरो जोंनि थाथिजों आखाइजों दानाय होननानै बे जिनिसखौ लांनाय जायो आरो जोंनि जिखौ। साबायखर थाबाय आब'निसिम। नोंथांमोना जुदि मानास नेशनेल पार्कआव फैयोब्ला, मुसा लजआव हाबफैब्ला नोंथांमोना आब'खौ लोगो मोनगोन। लोगोसे आब'निफ्राय नांगौ बायदियै आइजो माहारिफोरनि गानग्रा इन्दि जि, आर'नाइ फालि, गामसा, माखासे गानग्रा जोमग्राफोरखौ आब'नाव मोनगोन। थ' बेनिखायनो नोंथांमोना फैयोब्ला आब'खौ लोगो हमनो दाबाव। बे समाव मुसा लजनि थाग्रा खुलि, बेवहाय बारान्दाफोरखौ बिथांमोना थोरिजों होदों, लोगोसे बिथांमोना गोजौनिखौ बिथांमोना इथाजों होदों। थ' बेवहाय माबायदि सिङाव फेसिलिटिया बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो थाखाय नाजानि। नोंथांमोना नायलांबाय दा बिथांमोननि थाग्रा जिथु थाग्रा जायगा जोबोद इन्टारेस्टिं। मुसा लजनि गादियाव आं बेसे उन्दुनायबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर
उन्दुनो लुगैदोंबा नोंथांमोना हाबनो लुगैदोंबा थानो लुगैदोंबा नोंथांमोना थाफैनो हागोन जोबोद इन्टारेस्टिं रुम बिथांमोनाव सिङावनो बाथरुम टयलेट इउरिन गासैबो एभ्रिथिं मोनखाजोबनाय जागोन बेनिखायनो सोरबाफोर नोंथांमोना थानो गोसो जादोंबा बेवहाय थाफैनो हागोन आदा बेसे गोबाव जाखो बे खामानि मावनाया ओरैनो आं बेहाय 5 बोसोर जाबाय 5 बोसोर जाबाय दा बावै बिराद गेस फैबाय दं नामा औ फैबाय दं ओरैनो नोंथांमोनाव मा मा खाबु दं ओरैनो थानायनि थाखायथ' जोबोद फेसिलिटि दं होनना खोनानो मोननाय जादों रुम दं रेस्टुरेन्ट दं ओरैनो जिप साफारि जायो रिभार राफ्टिं इलिफेन्ट राइड नोंथाङा बेयाव खामानि मावनानै माबायदि मोनदों ओरैनो आं मोजाङैनो मोनदों मोजां मोनदों ना आदसा थेंक इउ आदा गुबुनाव लोगो मोनलायसिगोन न जोबोद इन्टारेस्टिं नोंथांमोना मानास एबा ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मानासनि साखाथियाव थानाय मुसा लसनि माखासे नुथायफोरखौ नुनो मोनबाय बे समाव ब्लग भिडिअखौ बे समावनो फोजोबनो थाखाय सानबाय नोंथांमोना माब्लाबाफोर फैयोब्ला मुसा लसआव हाबफैनो हागोन आरो बेवहाय बिनि माखासे फेसिलिटिफोरखौ नोंथांमोना लानो हागोन लोगोसे बेहाय बिनि पार नाइट बिनि गारिफोरा उन्दुग्रा रुमफोरा 7,000 नङाब्ला बिनि सायाव दंबावो लोगोसे नोंथांमोना थानाय नायनो हागोन जानाय नायनो हागोन बिनि जाग्रा मुवा बेसादफोरखौ स' लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय नोंथांमोनखौनो आरोबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ